हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायनो आरो बे भिडिअखौ नागिरनाय नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनि जोङो इसोरनि बोसोनाव जोङो थाङैनि सिगां जोङो इसोरखौ हामबायनि जोङो आरज गाबनि बयबो मेगन मिथिगोन होननानै आसा खालामबाय गोथां गोथां ओनसोलाव प्रभु आफा नोंखौ हामबायनो नोङो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय नोङो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयजोंबो नोङो हेफाजाब खालामनायनि थाखाय प्रभु आफा नोङो बयजोंबो नोङो लोगोसे थाफ्लायदो गासैबो नांगौमानिखौ नोङो जगायदो प्रभु आफा नोङो होफ्लायदो प्रभु आफा इसोर प्रभु आफा गथायनानै बिदों नोङो नोंनि गोथार बोसोनजों नोङो जों बयजोंबो नोङो रायज्लायदो प्रभु आफा हामबाय आरो हामबायनो प्रभु आफा इसोर बयबो जोङो प्रभु आफा इसोर नोंखौ बाख्नायनो हानायनि प्रभु आफा नोंनिनो मुङा महिमा जानो हानायनि प्रभु आफा आङो नोंनिनो मुङा गथायनानै बिबाय नासोरा प्रभु जिसु ख्रिस्टनि गथायनानै बियो आमेन इसोरा बाख्नाय जाथों फैदिनि जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा नोंथां आरो आंजों दिनै मा रायज्लायनो नागिरदों जोङो नायनि रमारियानि 12 आयदा 12 पद बेयाव बुंदों नोंसोरनि गरसाया नोंसोरखौ रंजाहोफ्लायथों swinangnaiao सैनानै था आरो अरायबो आरज खालाम जिसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मिथिबाय दिनै जों साफ्रिया जोङो इसोरनियाव जोङो बरसा जोङो खालामनानै दङ दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांनि बरसाया नोंथांखौ रंजाहोफ्लायहोगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरो दिनै नोंथाङा सैनानै नोंथाङा दङब्ला नोंथाङा सैनानै नोंथाङा थानो गोरों जादों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा इसोरनियाव बरसा खालामफ्लायदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा इसोरनियाव आरजखौ नोंथाङा खालामफ्लायबाय थादों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोरखौ जोङो सैनांनायावल' नङा जोङो रंजानायावबो जोङो इसोरखौ जोङो हामबाय होननानै जोङो बाख्नायदिनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो इसोरनियाव जोङो अराय सम जोङो आरज खालामनायनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजाङै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मिथिबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनिफ्राय लानानै जोङो इसोरनियाव जोङो बरसा जोङो खालामनायनि दिनै जोंनि बरसाजोंनो जोङो रंजानायखौ जोङो मोनो अनजाग्राफोर दिनै नोंथाङा सैनांदोंब्लाबो दिनै नोंथाङा दुखुआव दङब्लाबो दिनै नोंथाङा प्रब्लेमाव दङब्लाबो दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा बरसा खालामनानै नोंथाङा आरज गाबलायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मानोना दिनै जोंनि इसोरा अराय सम जोंनि गाबनायखौ बियो खोनासङो जोंनि बिनायखौ बियो खोनासङो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा बेबायदिनो सैनानै दङब्ला दिनै नोंथाङा सैनो हाग्रा नोंथाङा जादों दिनै नोंथाङा गोबांथार प्रब्लेमाव दङब्ला दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा बुंदो इसोरखौ नोंथाङा गाबज्रिदो दिनै नोंथाङा इसोरनियाव बरसा खालामब्ला नोंथारगौनो इसोरा अराय सम हेफाजाब खालामलायगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय बाय